गाइस मोनानो मबाइलखौ गारहरनो नागिरदों खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सवार माजेयाव जे फगबाननाय महर लानो सोनाफोर दा मुगायो ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा चेनेला मोजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय 1 आगस्ट स्कुलाव थांबाय बिफा फिसा आरोना जोंनि बिमा फिसा दङ नोंगे पुंगे ओमफ्राय आंनि बेकग्राउन्डखौ नायदो फैफिनलायबाय जोङो रुमावहाय आरोना क'क्राझाराव बेनिफ्रायथ' एथ' गोबावजों ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै थांलाय ओरै फैलायनि उनाव जुदि रुमाव स्टायु थानो फैयोबाथ' मा हालोद जागोन बेखौथ' गोदानै आरो बुंनो नांला बयबो मिन्थिखासिगोन जायफोरा आं बायदि ओरैबायदि जाब्रा दा बुंसै आरोना ओमफ्राय सिगाङावनो बुंगोन आं बिराद रेस्ट नांगौ एकदम आं जाबायदि ब्लग सोबाय थादों ओरै थांनाय ओरै फैनाय गुजुर गाजार गासिबो रियेल जेबो रेस्ट गैया दासान्दि बडिखौनो माने आं केयार खालामाखै आरोना एकदम रेस्ट गैया आं दा बुंनो थाङोबा साननैसो गथा गथि रेस्ट नांगौ आरोना आंनो सनाफोर बहा मोननो नायनोसै बेसेबां रेस्ट लानो हायो बेखौनो मा बुंबावनो बेफोर आंनि सायावसै आरोना ओमफ्राय सोरबा आगैमोना बुंदों गामिनि ब्लग्सखौ बिराद मोजां मोनदों आब' गामिनि ब्लग्सखौ बिराद मोजां मोनदों आब' होननानै स' औ आंबो गामिनि ब्लग्स बानायनानै आरो गामियाव थानानै मोजां मोनोमोन खिन्थु उफाय गैया बेखौथ' मिन्थिखायोआनो जाय आंनि ब्लग्सखौ रेगुलार नायो ओमफ्राय बेयावबो आं मोजां ब्लग्स लाबोनो सेस्था खालामगोन स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा सेयार खालामलांखायो नोंथाङा मोजां आरोना फुङावनो सिखारनानै जिखिनि जि जोम दङ जाब्रा जुब्रा सुस्रांनो हाबाय खर' माथाखौबो लोबनो हाबाय ओरैबायदि जाब्रा जानानै दंमोन नुखाबायना सिगांनि ब्लग्सआव खानाया नैबा एसे थिखिनि बिन्दोआव जाय बुंब्रुं मैया मोनायाव बिफाया होनलायबाय आरोना खानाया गाज्रि जाबाय दानो नोंना जाफिनगोन ना जाफिनला बियो मोजाङै होननानै लोब्बा जाफिनगोन दांबाय स्र' लोब्बाय आङो गिसिसो खानाया ओंखायनो हगारथ'दों दा खाखोफिनगोन र' मावबाबो जोबा जबा मुसाहारि लागावसो नै मैया लाबोनायाबो बेखौनो हाननानै जालायदों आरोना सोस्रांनांगौसो आंनि माइरं दोआ मा अबस्था जानानै दङ हामोना हामा देखायबाय आं आख्रद थाख्रद सापाथि थापाथि हाबनानै दं आरोना सोस्रांसै आरामसे स्टाइलनि स्राय खालामना लानोसै गरमा हले बिराद गरम दे नै रोसि गजोबखाबायानो आंहा एथ' गोलोमदै गयो एसेबो हामा हा जेरै दांखैनो आरोना जानाया खमायादि ओरैबादि गोबाव बिसिनायावनो 1 घन्टासो लाद्रा लुद्रा थानानैसो नै थाबथां थिबथां संला संलि बिदाखौ लायनो ओंखारसै बेसेबांबा गोबावनि दिनैसो स्कुलनि महरखौ नायनोसै गाखोगोन बिफाया लायनो बादों नोंसोर बिमा फिसा लानानै फैदो होननायखाय ओंखारबाय जोंबो थांनोबो लुगैबाय आङो स्कुलखौ नुयैयाबो गोबाव जाबाय 9:30 थांबावगोन दिनै फार्स्ट डे अफ स्कुल गरम बन्दनि उनाव 1 थारिख माने नों हारसिं थाबायनो थांगौमोन नोंनिखौ चोरी खालामनानै लाबोदों एख'नानै लाबोदों बिदाखौ गावहासो आगोल लुगाथा गैला सिदा जिरायनांगौबा सिङाव होनलायनाय भगबान दुंखावजोब्बाय नै सान्दुङा एसे दुंखावनायखौ गिनानैसो बिफाया लाया होननानै मालाय सारेन्डार जाखादों दां सान्दुं सायाथ' गैखाया बै जायगायावहाय आंखौ थगायनानै थिनहरदों बेयावनो लानानै फैदोब्रा होननानै फुङाव दहाय दोननानै फैखादों आंहा दुंखावबोजोब्बाय The next day ओमफ्राय बिसास खालामनाय नङा सनाफोर बेखिनि ब्लग्सआव अखानायै लानायसो आरोना मैयाबो बुहुद बिसिनायावनो गोलैसोनानै थादों आङो होमब्लाबो आंनि खामानिखौ आं मावदों आरोना अब्लाबो जेबो माने बाराद्राय माने मावसोमनो हायाखै आङो ओमफ्राय दिनैबो 12था जालायबाय दासो ओंखाम संनो आखायाव लादों आरोना दिनै 2 थारिख फिसालायाथ' दिनै फुल क्लास नालाय सिन्था गैया ओमफ्राय बिफायाबो दासो मैथा लायनो होननानै थांदों फिसाजोखौ फुथुनानै आङो दासो मावनो होननानै आखायाव लादों ओमफ्राय ब्लग्सखौबो लानो एसे बोलो फोरादों आरोना दम बायफ्लेजोबनाय एनार्जि लेस अब्लाबो सनाफोर गावनि हाबाफारिनिफ्रायथ' बहा गनो संनोसै खावनोसै आरो मा देखायलांनो हायो नाजालांनोसै नों मार्गौ सनाफोर ओरैनो बुंमारा देहा थानाय समाव बाराद्राय थैसोम मावनो नाङा होननानै बुंमारो गावनि देहाखौबो खेयाल लाखिनांगौ थैसोमल' मावाखै बाट आंनि लिमिटनि एसे अभार जादों आंना गरमजों एसे बारा जादों नालाय आंनो निजा गोसो जानानै बांद्राय थैसोम मावनाय जादों आरोना बे बन रोगानायाबो बांद्राय बुरजा नङाबाबो बिथाङा बुंदोंमोन आरो जाय अमा नागिरदों बेयो दाना आधा बथलनि दाम होबानो रोगानानै होलांगोन होननानै ओमफ्राय आंनो होनबाय मानो नांलायगौ बेबा माला फैगोन माला मागोन सानैजोंनो लागावनोसै होननानै लोगो लाबाय बेहाबो लोगो लाबाथाय मोजां मोनो हारसिं एसे बायो बेबो ज' मावबा माने मोजां मोनो नालाय बे टाइपनि आरो जोङो आरो बे माइरं जावनायाबो जायखौ लिंहैदों बेखौथ' मोनासै थेवबाबो बुंदोंमोन र'ना मालाय गाबोन जावगोन आं साननै सानथाम उनाव फैनानै लांफैगोन होननानैबो बुंदोंमोन गावनो अब्लाबो बेखौबो आंनो थैसोमबाय
आरो गाव बुंदोंमोन जाग्रोनो गैथाराबा आदा मनसोल' लांनोसै दे आरो जाग्रोनो गैथारिखाय आदा मनसोल' लांनोसै दे होननानैबो बुंदोंमोन बेखौल' जावगोरदो होनदोंमोन आहानो अभार माखौबा एकदम थानो हाया सनाफोर आं खामानिखौ आरोना एनिफ्राय मोनसे कमेन्ट फैदोंमोन मारैबा माने एथबां ओरैबा ओरै थांबाय थानानै नों जेबो मोना नामा होनदों मोनो बायफ्लेजोबो आंबो एकदम ओमफ्राय उफाय गैया आङो दाख्लैबो नायदो बिजिनिफ्राय सिदा सिदि फैबाय हजों बिथांबाय हुलुस थुलुस मावबाय हरसेल' थाबाय अखानायैनो आरो गुवाहाटि बेयावबोथ' रेस्ट गैया हुलुस थुलुस आरो फैबाय हरसेल' थाबाय क'क्राझाराव आरो लालियापारा एकदम बिदिखौ नुनानै बिस्रा आंखौ बोरैबा मोननानै कमेन्ट होदों खोमा आरोना बाट नोंगौ आंबो बायफ्लेजोबो आंबो हिउमेन बिंसोना आंनावबो बिराद बायफ्लेजोबो आरो अब्लाबो जाखिनि आंनि नोजोराव नुजालांगोन जाखिनि आंनि लामायाव नुजालांगोन बेखौ आंबो ग्रोब ग्रोब खालामलांनो मोजां मोनो माने गावनि देहाखौ बावगोमालाङो आङो खिन्थु आं दा गावनि देहाखौ बावगोमालांनाङा जों बायदि मानसि आरोना बिमा बुरै नालाय फिसा गाइखेर जानायनि खोथाखौ साननांगौ जायो रेस्टआ जोंनि थाखाय बिराद गोनांथि आरोना बेड रेस्ट नांथारगौ ओमफ्राय लाबायबो आङो मैया सानसे 1 थारिखआवहाय ब्लग्सबो बानायनो गोसो जायाखै माबा मावनोबो गोसो जायाखै एकदम बिसिनाफ्राव गोलैसोनानै थानो लेथेर फेथेर मावनोबो गोसो जायाखै थेवबो नुजानाय खामानिखौ मावबाय उफाय गैया बेलासियाव आरो थांबावनांबाय फिसालानि एसाइनमेन्टनि ससियेलनि बायदिसिना लायनांगौ दङमोन गावसोरखौ फिसा फिसा हायोबा लायदो होन्दोंमोन ओमफ्राय दा मा नांगौ मा मागौ जुबु दुथुर थानानै आरो आंखौबो लेंलांलायबाय थांबावलायबाय जोङो बेबायदिनो ज' थांबाबो मोजांबो मोनो नालाय बिदिनो मेंनाय देहाखौ ज्राव गारनानैबाबो आङो माने ओंखारफालाबायो आरोना आंनिनो दाय दङ बेवहाय खिन्थु बिराद मेङो दोखो दोखो आरोना आरो फैनानैबो रेस्ट गैया बिदिनो लुबु थुथुर खामानि आरो उफोरसे फिसाजो बाथाबबाय थानाय एनिवेसनाफोर बिमा बुरैया बारा मेंनानै लाब गैया स्ट्रं जानांगौ खिन्थु हानाय माने गावनि देहाखौ नायनांगौ आरो बे नंथारगौ उफायथ' गैयाना बे खोथाखौ शेयार खालामनायनि जाहोना जाहैबाय मा गामियाव थांनानै इसिबां आङो मावनाय दांनाय सान्दुं सायख्लुम देखायबाय नोंथांमोना मोजां मोनबाय गामिनि ब्लग्स बुहुत मोजां मोनदों आब' होननानै कमेन्ट फैदोंआनो ओमफ्राय क'क्राझाराव फैनानै मानसिया माबायदि बायफ्लेखो माबायदि खोन्दो एक थुख्रा देहा मोजां गैला बायफ्लेजोबखो बेखौबो शेयार खालामबाय आरोना माइरं आरि सेट खालामनानै दोनसै होननाया मैया दुग्रा गोदानखौनो लाबोनो मोनासै आरोना सफैबो लाबोबाय मैथा लायगिरियाबो सफैबायानो थारमाने दुंग्रा फुरानाया आंना माइरं दोनग्रा फुरानाया एसे थालायाव गब्लंनानै दं आरोना बे दाख्लै गथ'आ लेथेर फेथेर माबा बोरै खालामनायथाय थिखांलै थालायाव गब्लंनानै दं आरोना गब्लंनाय माने गावबाय ओमफ्राय एसे बुरजा माइरंखौ आं बिदि दोननो बाबाय माने स्टिलनि लायनो होननानै थांदोंमोन मैया बेलासियाव साब्रै गाहाम जाब्लांबाय नालाय लानोबो जायगा गैला माबो गैला गरमजोंनो हेरेसमेन्ट बानानैनो लाबोआसै गाव हारसिं फिउ थांनानै लाबोनोसै मालाबा स्टिलनि बे खोबग्रा गोनाङा 1000-1200 गोलैगोन होननानै बुंदों आरोना मोजां थायो न'आव गंसे दं आंहा हाबायाव जोथोब मोननाय दं गंसे ओंखाम मोजांबोसो दङ फिसाजोआ माइरं खनजा नागिरहाय आंना खुला दोननो हाया बिराद जारला बे माइरंखौ स्र' सोनानै दोननो होनबासो बिराद मोजां मोनसिगोन आरोना मैथायाबो सफैबाय सिन्था गैया पटलखौ एवनो एवला नामा दिनै फिसाजोनो लाबोदोंना गावसो जाबाय थादों गाइस मोनानो मबाइलखौ गारहरनो नागिरदों आं भिडिअ खालामनो मोनाबा मिन्थिखा मबाइला गारहरजाबाय होननानै आं मिन्थिला मिनि होनबा खनसे गारहरदो उनावहाय आंबो पारमिसन गैया मा गैया दाङा माङा भिडिअ लाहैबाय नालाय मबाइला गारहरजानो नागिरदों मबाइला भिडिअ होनो हायाबाथाय मिन्थिखा मबाइला गंसे नालाय गारहरजाखाबाय बे आब' होननानै साननानै ला आरोना जानाय नंलाहाय बारा लाजानाय नङा पारमिसन गैया मुवा मैथा सायनानै लागोनसै आं ओंखाम जाननानैहाय नायानो सब्रैल' संनो मोनबावगोनसो नाखौ आरोना मा होनो फिसालायाथ' फाजासो जाबावगोन नालाय मासे ससे मैथाखौ होजोबनांगौबाथाय माने नाखौनो जोङो जेखाइजोंसो गुरनांगोन आरो ओंख्रियाव नै खावसेल' होनोसै आं जायोबो जोंहा मैथाखौ एकदम मैथा गोजाबाबो जाबावलायोसो जा जायो बिफा फिसायाबो मैथा आरोना आंनि मबाइलाव केमेरा नायनानै बुंबा दोनखोमायाखै होननानै आं भिडिअ खालामनाय जुगाव दोनथारदों मैथा सिङावसो दोनबाय खोमा
नानी माबाया अबे बिराद थार बेबायदिनो माजों नुवाखै नाय गाइसमोन अफाय दोनखोमादों मबाइलखौ गावनि मबाइल इउज खालामदों ओमफ्राय आङो भिडिअखौ आरोना नों आंनो होआ नालाय होननानै केमेरायानो मोजां नङा बेनाबो मबाइलानो दाम बारानि बायदि नालाय सानैनाबो आंनियाबो दाम बारानि बेनाबो दाम बारानि बायख्लाजोबनाय नै गावख्लाजोबनाय आंनाबो बेनाबो आरोना सुम खारनायलाय नै बेखौ दसे अखायाव दोननांगौनो गावनो बेखौ डिउटि इन्जिनियारबाय नानि नोंबो लाजिबाय आइदै एग्लिबाय सनाफोर नै साराय बोरायाव आरोना खावसेसो सायबाय आं खावसे सायबाय गाव खावसे सायबाय बिदि थाबावबाय मैथाया ओरै दालि फिसालाया माने दालि खन'सो जानो मोजां मोनो जोंना मिन्थावथावनो जाबाय बिहा संना लानोसै दुखाङा आंनि फिसाया स्राय बिफा लाबनाय पपकर्न जाबाय आरोना ओमफ्राय दहाय फुङाव मुसुगुराव फोनना होदोंमोन आङो फोनदावैखाय समायथारा नायनो मा गावब्लिब्लि नुयो मुसुगुरानो गैया बेहाबो बिमा बादिसो आरोना इरा आयै सोना अखायाव दुगैनानै मजा मोनदोंनो हो सोना नायसै मुसुगुरानो गैया आयु सोरबा बुङो दाम खाजल फोनना होबाय थाबा उन्दैया मुसुगुरा गोसोम जालाङो आरो सोरबा आंखौलाय बेसे दाम फोनना होयोमोन सिगाङाव माथो मुसुगुरानो गैया होनो मा होननानै बुजिबावनो गैला आंबो बिमा बायदिनो थासिगोन बेनाबो नानि एखौ नङा ना मेगना खिन्थु नाबा जायोमोन आं सोनानै नियम गैया बुथेनो मोजां करियान दुदु मोनगोन दोदोम गरमजों जाबदों हामदोंसो आंनि फिसाया जादो मा मोनस्रांजोब्बाय सनाफोर ओंख्रियानो गैखायाबा बेल' ओमफ्राय फिसालाखौबो लायनो थांबाय थिग थाक दुइथा जानायजों मोननायजोंसो आरोना फुङाव फिथा जादोंमोन नालाय दाबायदियाव फौजि बिथांनि मबाइलखौ दोनखोमाबा बुख्रुबायबा मा जागोनहाय गावसो गोदान बायना होनांगोन आहालाय माजों बायनो गावसो गथ' गथाय आरिफोरखौ भिडिअखौलाय माजों नाहरना बिदि खालामा जेबो खालामा खिन्थु भिडिअ खालामबाय थाबा दा मबाइलखौ गारहरनानै होगोन होनो आरो मिनिनानैसो ओमफ्राय आंखौ रायबाथाय आङो जेबो मोना आरोना अबेबाखौ रायबाथाय आं उल्था नांलायफिनोसो ओमफ्राय आंखौ मारै दुखु मोनहोनो हायो होनबा इगनर खालामबा आरो बांद्राय अननानैसो आंखौ दुखु मोनहोनो हायो आरोना बांद्राय अनोबा खुसिनि दुखु ओमफ्राय सोरबा इगनर खालामोबा जायखौ आं बिराद मोजां मोनो बे मानसिया इगनर खालामोबा जायखौ आं बिराद इज्जत खालामो बे मानसिया इगनर खालामोबा बा एसे बिनिफ्राय अननायखौ आंनिसिम सफैनाय मोनाखैबासो आं एसे दुखु मोनो आरोना एनिबे सोनाबा फिसा जाना खेलें खेसें जागासिनो दङ पार्टि गोदान आरोना नै मैया लानानै फैदों बेखौबो 800 थाखा लादोंनो आं फारसेथिं बेलेग बुस्थु बायदोंमोन ओमफ्राय फारसेथिं बिफा फिसाया बेखौ बायदों जों बिमा फिसाया बेलेग बुस्थु बायबाय थादों आरोना नै ओइसिमल' जास्ट बडियाव एसे थान्दा मोननो थाखाय बिथाङा दाख्लैनिफ्रायनो पार्टि बायनानै दोन होन्दोंमोन आंसो बायनाय जायाखै 800 थाखाखौ जा बुरजा बायदि मोननानै ओमफ्राय गाव मैया लाथारबाय आरोना थान्दा उन्दुबाय मैया हरावहाय ओमफ्राय आंहाबो बेयावनो रेस्ट खालामगासिनो दं आरो सोनाबा एनिबे सोनाबफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला देखायनो लागा जेबोआनो गैया उन्दुनोसैनो उन्दुखांखानाय ओरैनो हिंसाजों लेंगासिनो दंबोरा बिमाया भिडिअ केमेरा अन खालामबाथाय गथ'फ्राबो हिंसा मिन्थियोसो आंना साजासै उन्दुनानै सिखारनानै बावाखै मानसिया ओमफ्राय ओरैनो थगायदों आरो दे उन्दुनोसै दे नोंखौ उन्दुआबा मेगनखौ उलै मिसिना होनांगौ उलै बिराद थार रेजें जाथारबाय बोलो मायदि उन्दुनो ओंखारदों आरो नोंगौ उन्दुनानै सिखारनानै बहा उन्दुबावगोन नोंलाय थगायदों आंखौ एनिबे सोनाबार उन्दुनोसैथ' होनदों हनै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय